जाखो बेनाय माथो उसुखुथु जाबाय थाखो गुमै बिजु थिखादारा जेब्लायनिफ्राय जोंखौ गारि लानानै धुला जाहोदोंमोन बै समनिफ्रायनो आङो बिजु थिखादारखौ बोरै गादबनो हागोन बेखौ सान हर सानगासिनो आं बेनाय बेनि फारसे नों जिंगासिनांगौ जेबो गैया आं बिनि फारसे माब्लाबानो सानना दोनखादों नंगौ नामा गुमै बेनाय नों गोसोआव खोलैना होनाया मोजाङानो जादों र' आं कल खालामनि हेल' राजु बहा दं हेलौ नों बहा दं दाहायनो अंखौ सालबाराव लोगो हम दे अके जागोन गुमै नों मानो राजुखौ लोगो हमनो सानखो आरे बेनाय नों आंनो 2 लाख रां ल'थ' बे खामानिया साक्सेस जायोब्ला साननैसो उनाव गासैखौबो मिथिजोबगोन मोजां जादों ना साया बुरिया बिजुथि कार्डआ नोंथाङा नोंनोमोन नामा औ नंगौ आंनो नाथाय मामोन सार नोंथांनि नामाव एफआइआर फैदो दा जोंजों थानासिम थांनांगौ कनस्टेबल बिखौ लानानै थौ थानासिम ब्रेकिं निउज नलफरा गामिनि गोदान बानायफुनाय दालाङा बायनायनि जाहोनाव 3 सुबुंनि जिउ खहा आरो 10 सुबुङा गोब्राब जखम जाना मेडिकेलाव दं गाज्रि खामानि मावनायनि जाहोनाव बिजु थिकादारनि लाइसेन्सखौ दाननानै होनाय जायो आरो पुलिसा हमना लाङो फै जों हेडमिस्ट्रि राजुनिफ्राय जाथायनि बागै मिथिना लानि जाथायनि बागै मिथिनानै लानि फै माबोरै जानाय जाथायनि जाहोनानोथ' मा बुंगोन बे बिजु थिकादारानो थिग नङा जानाय लोंनायाव रां रुफा होनायावबो गाज्रिमोन बिदिनो दलं बानायनायावबो मस्ला रडफोराबो खम जानायलाय बेबायदिनो बायनानै थांनांगौ जाहैदों मा बुंगोन आंनि आंगो लोगो लेबार 3 दलं बायसिननानै गिब्लेबाय ओमफ्राय बे 10 जन लेबारा सिरियास जाना मेडिकेलाव दङयो सार बेफोरबायदि गाज्रि थिकादारनि लाइसेन्सखौ केन्सेल खालामना होनानै गाहाम नुबाय बेनाय आंनि खामानिया साक्सेस जाबाय गुमै सन्जिब आरो सायखङा आंनि आखाइनिफ्राय खारग'नो हानाय गैलिया आफा सायखौबो आंनि आखाइजोंनो सिथाथारगोन आं नाङा फागिन नाङा मामा नों आंखौ मानो बारे बारे माना खालामबाय थायो फागिन नों हागोन ना हाया आं बेखौ दाखालिनो मिथिखानाय मामा सन्जय नोंनि बिमाया मोजांखौनो बुंदों बे सना आरो रुपाया माब्ला खामानियाव फैगोन बेफोरबायदि गोरा खामानियाव फैयाब्ला फागिन नों साननांगौ जेबो गैया नोंजों लोगोसे आंबो अराय सम दं ओइ फंबाय न'आव दंना ओइ फंबाय हा दंना गैयाब्रा न'आवलाय नै माथो आदा बिजुसो माथो दंआनो लायो रथ'लाय आदा फै आदा जिरायफै जागोन दे फंबाय सनाथि सनाथि नै आदा बिजु फैदो गय खावना लाबलाय फंबाय नोंथ' आंनि फारसे मिथिखाबाय नङा होनबा औ आदा बाथ्राखौ खोनानानै दुखु मोनदों आङो नोंनो फंसे बाथ्रासो बुंनो फैदोंमोन आं आफा
लिरनाया जाबायमोन आफा खुलुमबाय आयं दे जाबाय दे फिसा मा थाखोआव फरायो आयं आं थाखो 2आव फरायो आयं दे मोजाङै फराय आइसना मोजां जादों थांहाय न' सिङाव फरायहैफिनदो थां ओं गाज्रि मोना आदा मा बाथ्रा मोना दा गाज्रि मोना फंबाय नाथाय थाइखङा साख्रि मोननाया गोबावानो जाबाय औ आदा जानायाथ' जाबायमोन नों मोनसे खामानि माव मा खामानि आदा आं आरो सिगांनि बायदि गैलिया नों नोंसा फंबायनाव रांखौ बिनानै लायदो नङाबा आं नोंसिनि हाखौ गुबुननो होनाय जासिगोन आदाया मोजां बाथ्राखौनो बुंदो आं गाबोननो थांनो नाजानांसिगोन औ बाबुआबो गोबावानो जाबाय न'आव फैया नोंनो थांदो नाथाय थानायासो माबेयाव थायोथाय आं खोनानायावथ' बियो सालबारियाव सासे सिख्ला लाना न' गंसेयावनो थायो होनना खोनादों जिखियानो जादोला आं गाबोन सालबारियाव थांखागोन आंजोंनो थांफानो हागोन दे दे आदा बिदिबा बिदिनो जाथोंसै दे बिदिब्ला बिदिनो जाथोंसै नों गाबोन आंजों दे फुङावनो जागोन ओंखारगोन दे आदा नो गेदेरफोर गया जालांदो आयै आंबो आफाजों थांफागोन नाङा सना मालाबा थां आं थांफाथारगोन अख्रा खालामा आइ नोमफाया बबाव थायो नोमफाया न'खौनो सिनाया दिनैबा लोगो मोनगोन ना मोना आं थांफाथारगोन नै सनायालाय मा जाखो मानो बोराबनानै थाखो नोंजों थांफानोनो मा जाखो आइ नोंसोरनोथ' बुंदोंमोन ना आदाया मेथाइ लाबोगोन होननानै बेनिखायनो आं थांफानानै गोबां मेथाइ जाना फैगोन थांफामारगोन नों होनबाय थां बिदिब्ला दुगैना रेडि जाहैदो थां सनाथि गुदामना जना दं सुथेना फैलाय हा न' बांसिनायाबालाय माबोरैथो लांफानो ओंखारखो सनाथि ओ सनाथि मा नोंबो फंबायनाव थांफानो लुबैदोंमोन नामा नै माथो गाबदोंसो मा जाखो जेबो जायाखै मानोथो मोदै गखो बिफा बाबुआ जोंखौ बावनानै थाङाखैथ' बिदि जेबो नङा बिमा जिंगा दासि बाबुआ जोंखौ जेब्लायबो बिदि खालामनो हानाय नङा बिमा नों दा गाबसै बिमा आं थांग्रोना फैनि फंबाय जाबाय ना र' आदा र' जाबाय फै नानि फै थांसै फै मोजाङै थां दे आइ सना दे बाय बाय आयै फै गाखोफैदो फंबाय साइखंनि न'खौ सिनायो ना साइखंनिया ना ससे थांना तिनिआलि मोनगोन तिनिआलिनि खनानि न'आनो थेंक इउ फंबाय फंबाय बेयावनो ओंखारदो फंबाय न'आ तिनिआलिनि खाथि हिसाबै बैनो जानांगौ औ आदा नोंसोरो थांदो फंबाय औ दे आदा औ दे होमब्लालाय थाथ'दो गामिनि गिबि न'आथ' बेनो जानांगौ थौनानै फै
बिनानाव एसे माथो होगौमोन ना रथ' बहा हामनो नागिरदों आं बादासो लिरखांदों अ बिनानाव गाज्रि दामोनसै सोरमोन नोंसोरलाय मानो फैदों औ जों सायखंखौसो नागिरना फैदोंमोन बिनानाव मानो मा खामानियाव अ बिनानाव सनफेरानिफ्राय सनजिब फैदो होनना खोथाहै अब्लानो सिनायगोन दे रथ' बेहायनो जिरायना थाथ' औ जागोन दे सारखौबोदि बबेनिफ्राय नागिरना फैयो आंबोथ' फिसा थाखोनिफ्राय देरनाय मानसिसोना सार औ मा जाखो माबाहाय सार मा जाबाय थाखो अ बाहेराव सन्जय होननाय हिनजावसा सासे लानानै नोंखौ नागिरफैदो सार मा सन्जय बेनो नङाथ' बियो अ बेनि अनगायै सोरथो सन्जय दं बे आंना खोथाय थां दे जागोन दे आदैनि न'खौ मोनमारबायना जों औ आइसना औ होमबा आं आदैखौ लोगो मोनमारसिगोन आफा औ आइसना नोमथैखौ नों लोगो मोनमारसिगोन आदैया आंखौ अनगोन ना आफा अनगोन आइ नोंखौ अनाबा सोरखौ अनगोन आइ होमबा आं आदैनाव गोबां मेथाइ बिगोन जागोन आइ नों जि बियो बेखौनो मोनगोन बिनानाव सायखं फंबाया बोरो मा बुंनो आंलाय मानसियानो न' गैयाब्ला गैया अब्ला मालाथो लोगो मोनगोन मिथियाहाय आं आहाबा गोबां खामानि मावनो लागा दं थांदो थांदो आफा आदैया न'आवनो दं आफा आफा आदैया न'आवनो दङ जेबो जायाखै आइ थौ सनाथि अ सनाथि मानो एसे गोबाव जाबोनाय बोरो बाबुआलाय नै सनाया उन्दुनो ओंखारबायनो फुथुहैफैदो बिबथैनाव थांनाया उन्दुनो ओंखारबोलायनाय मा जाहोहरखो बिमादै गोदानाबा थौ सना उन्दुनोसै नै माथो खर' समना जिरायबाय थाखो माबाफोर जादों नामा ना खर'सो सादों जेबो जायाखै थां आं दै सिगांदोंमोन दै लाना फै थां लायनो
दैया आं दै बिदोंमोन हारे गावनो दै बिनानै दा आंनावसो उल्था सोंफिनदों नोङो लाबो मा जाबोखो बाबुखौ लोगो मोनबासो बा नै मानो गाबनोसो मा जामारखो नों मानसिया मा जामारखो गैला बिमा ससानि मायाव गबोनानै फंबाया जोंखौ बावगारलांबाय मा बुंखो नों बेफोरखौ आफा सोरजिगिरि बोराइ बाथौ जोंखौ निमाहा होदो जों नोंनि थानसालियाव दिनैनिफ्राय आलारि बाथि फोजोंनो हानाय नंलिया मानोना जों दिनै न'खौ गारनानै गुबुनाव थांनो गोनां जाबाय हे आफा इसोर जों जेरावखि थायाथों मानो थेवबो नों जोंनि गोरबोआव थागोन बिसि फिसाखौ लानानै आलो गोजोन थाहैनो हानायनि नों आफाखौ सिबिनो खाबु मोननायनि बोर सारस्रिहर आफा जोंखौ बोर सारस्रिहर Sonati, bazakhı Sonati uthi. Sonati, Sonati, Sonati. Ayay, ayay. Uthi, Sonati uthi, uthi. आयो हाबाब आंनि खुगायानो सुनि आंनि बुंनायावनो बिदि जाबाय खोमा आंनो पाप्पिहाय अना खाना आंनि बुंनायावनो बे न'खरा सिलिंखार जाबाय खोमा आयै फिसा मा जाखो सनाथि थांनोसै थौ फै आफा जोंखौ बिदाय होदो र' फिसाफोर नोंसोर आरो बोरावबो थांनांलिया जोंनावनो थौदो आफा जों आरो बेवहाय थानो हानाय नंलिया गसाया जेराव लाङो जों बेवहायनो थाहैनोसै आइ जोंखौ बिदाय होदो फिसाफोर आं रांखिनिबाबो नोंसोरनि फारसे अननाय दं नोंसोर थांनो नाङा फिसाफोर जोंजोंनो थाहैदोनि थु आइ जों आरो बेवहाय थानो हानाय नंलिया जोंखौ बिदायल' होदो रायजोफोर थालायदो थादो थादो
आं फारसे खामानि नागिरना फैनि नोंसोर थाथ' दे दे आयै आं ओंखाम उखैबायमोन नंगौ सना थां आथिं आखाइ सुहैदो थां दिनै जेबो गैया आइ संख्रि फानलुजोंनो जादो जेबो नङा आयै आं बिदिनो जानो हाखायो आयै नों जाया नामा आयै आं दायो जाथ'ला दे दा नोंसा बाबा फैबाथाय बाबाजों ज' जागोन नों जाग्रोदो नङा आयै नों जासे आं दौना होनि गारिखौ लाखिनाय ओइ बिजु थाथ'नाय सम मा माहाजोन मानो थाबायदों सिगांलाय माथो जोंखौ गारिनि थुला जाहोदोंमोन दा माबायदि मोनदों माहाजोन होमबा नोंसोर थिग बिदिनो बे एलेकायाव बायनायाल' राजा जाना थानो हागोन बेथ' बिजु आदासो आदा बिजु आदा बिजु नों आंखौ सिनायासै आं सायखं नों आदा बिजु नङा होमब्ला औ नंगौ आं बिजु नाथाय औ आं सायखं आंखौ सिनायासै नामा आदाया आं बै सन्जिबनि फंबाय सायखं सिनायमालाय आंलाय मा खालामनो हानो जों जाबाय गाहाय थाखोनि मानसि नोंसोर जाबाय गोजौ थाखोनि मानसि बेनिखायनो नों मा बुजिनो सायखं जाय सुबुङा बिमा बिफा गोमाखांनायनि उनाव नोंखौ फेदेरनानै फोरोंबोबाय गेदेर गोलाव खालामबाय दिनै बेफोरबायदि सुबुंखौ गोसोखांनो गोब्राबसै थिग बेबायदि सुबुंनि गेजेराव नोंबो सासे नों मा बुंनो सानदों आदा आं जेबोखौनो बुजियासै बुंनोबा थाल्ला थुल्ला बुंखा आंखौ कनफिउस दा खालामसै कनफिउस
नों कनफिउस जादों थेवब्लाबो नोंनि नैबेयाव फैयासै होनब्ला बेनिखायनो आं बुंदों जों बायदि मानसिया नोंसोर बायदिखौ माथो होनो समाया। अब्ला खोनासं, जाय सुबुङा बिमा गोमानायनि उनाव गावनि उनफारसे सानाबालानो नोंखौ फोरोंदों, गेदेर गोलाव खालामदों, बै सुबुङा दा गाज्रि हालोदाव दं। बै सुबुङानो जाबाय नोंनि बिदा सन्जिब। मा? आंनि आदाया गाज्रि हालोदाव? नों बेफोरखौ मा बुंखो? औ नंगौ, नोंनि बिदा सन्जिबा बोरसि दैमायाव बाला बुरनानैसो जायो। आंनि आदा बाजैया बाला बुरना जायो? औ नंगौ सायखं। दायो नोङो नोंनि बिदा बिबाजैखौ बोरसि दैमायाव नागिरहैदो थां। सायखं, नों सफैबाय? औ, आं सफैबाय। नों आरो नोंनि नोमा नोम्फाया फाव फान्दायग्रासो। नों बेफोरखौ मा बुंखो सायखं? दिनै नोंसिनि थाखायनो आंनि आदा आरो बाजैया बोरसि दैमायाव बाला बुरनानै जानांबाय। मिथिगौ नोंसोरो? बे माब्लाबाबो जानो हाया। बिब्दिब्ला बै सानखालि नोंनि नोमा नोम्फाया 50,000 रां आदा आरो बाजैनो हैनो होननाया माथो जानाय? बे माब्लाबाबो जानो हाया। आंनि आइ आरो आफाया बिब्दि नङा। बिदिब्ला सोंना नाहै नोंनि नोमा नोम्फानाव। आं आरो बे न'आव एक सेकेन्डबो थानो समायला। सायखं। मा हायनाय, नों एसेबां हरखाब? औ, आं आइ आरो आफा नोंसोर सायखंनि बिदानो 50,000 रांखौ हैदोंना हैयाखैमोन? मा जाखो? मानो सिरि थाखो? बुङा मानो? हैदोंना हैयाखैमोन? हैनायाथ' हैयाखैमोन आइ, नाथाय मा जाखो? नों इफोरखौ मानो बुंखो? जानायखौसो नुदों। दिनै नोंसोरनि थाखायनो आंनि संसारा बायलांनो हमबाय। आं आरो थांना थानो गोसो गैला। बिदि दा बुं। हायना, रथनाय, रथ' बिदि दा खालाम। हायना, रथ' आइ, रथ'। नों होमबालाय बिमा बिफाखौ मानो दुखुआव खोख्लैनो सानखो? रथ' फिसा रथ'। ओइ गोरलै देहानि हिन्जाव, मा इसिबां गोथाव मोदोम बे? ओइ, नों साजोखौ रैखा खालामनो हायोबा से घन्टानि गेजेरावनो रैखा खालामफै। ओइ, नों जामा दैखौ। हगार, आंखौ पापिफोर बहलांनो नागिरदों। हगार। हायना, आइ फिसा। नैहाय बिफा, आं माबा गोसोखौ गिलिर मोनबाय दंहाय। माबाफोर जागोन नामा? बेफोरखौ सानलाबाय थायो नामा? माबा मोनसे जायोब्ला बाजाराव फार्मासि दंखायोना। नै नानि, ओइ सायखंमोननि न'आ बबेखिनियाव थाय?
सायखंमोननि न'आ बै ससे थांना आगदाथिं हाबबानो मोनो। नंगौ नामा? फै फै फै। ओइ फंबाय रथ'। हामामोन आदा? बै सायखंनि न'आ बबेखिनियाव मोनथाय फंबाय? हा? बेथ' जोंहा बिजामादैनिसो फंबाय। नंगौ नामा? मोजाङानो जाथारबाय बिदिब्ला। हा माथोमोन? बै सन्जय गुन्दाया आंनि फिसाजोखौ दिखांनानै लानानै थांदों। हा? बिदिसो जादों? हा? थां। नोंसोर बहा दङ? आंखौ गारना नोंसोर बहा थांखो? आंखौ साजा होबाय आदार बाजै। आंनो नोंसोरनि दायनिगिरिया। बिमा बिफा बायदि अननायनि उनावबो आं नोंसोरखौ बावलांजोबदोंमोन। आंखौ साजा होबाय आदार बाजै। आदार बाजै। नै आंखौ हमना आखायाबो। हामा आइ बिदि खालामनो अन्थायाव गोलैगोन।
आदा आंखौ निमाहा होदो आंनो नोंसिनि दायनिगिरिया बाजै आदाखौ बुजायना आंनो नोंसिनि दायनिगिरि आंखौ नाय आयै बियो सोर आइ बियो नोमथे सायखं आंनि फियादै रानि सना एसेबां देरबाय आंहा जेबो खबरानो गैया आंखौ निमाहा होदो नोंसोरो बाजै आदा जावायसो सायखं नोंसोर बेयाव मानो फैदों दिनैनिफ्राय आं नोंसोरजों जेबो सोमोन्दो गैला फिसा ओंखारलां बेनिफ्राय ओंखारलां आदै मादै नोंसोर औ होमबा सायखंनि बिदा नोंसोर नामा औ आदै आं सायखंनि बिदा फिसा बै सानखालि जों नोंसोरखौ रां होनो होनना नागिरना फैदोंमोन मा खालामनो नोंसा नोंखुमजोआ एक्सिडेन्ट जानानै थांनो हायाखैसै फिसा जेबो नङा आदै दिन गाज्रिमोन जालांबाय जोंखौ निमाहा होदो फिसा नोंसोरखौ एसेबां दुखिया होनना जों सानाखैमोन नाथाय बै सन्जय होननाय गुन्दाया आंनि फिसाजोखौ दिखांनानै लानानै थांबाय से घन्टानि उनाव बेखौ बासायाब्ला बिसोरो दिनै जिउखौ फोजोबसिगोन सन्जय सैमाया साला बेखौ सनाथि आदै मादै नोंसोर लासैनो फैदो मा नों सायखंखौ फैगोन नंदों नामा हाया सायखंआ नोंखौ बासायनो हाया आंखौ बिदि दैखांना लाबोना नों गावनि खैफोदखौसो लाबोनाय जादों सन्जय मा नों सायखंखौ फैबा बासायगोन नंदों नामा नोङो हायना अ हायना नों हाबा जानायनिख्रुइ आं थैनायखौसो साबसिन सानो
हायना सायखं जिउखौ फोजोबस्रांनाय जाबाय आदै आंखौ निमाहा होदो हायना आं नोंखौ मिथियैयाव गाज्रि रावजों रायफ्लांबाय आंखौ निमाहा होदो आइ आफानि थाखाय आंखौबो निमाहा होदो सायखं जेबो नङा हायना आदाया जोखोम जानानै दं थौ बेखौ बासायनो नुना मा आदा मा जाखो बेफोरखौ सोंनायनि जेबो सम गैया आलमारिनि साबिया बोरो ओइनो बेवहाय दं र' नुना दाखालि गोसोम बेग फैनाया गथे सिङाव दंना औ दङ आदा मा खालामदों आदा गैला बिसोर बिफा फिसा सानैबो गैला बिसोर सेस बिदिब्ला आंहा मा जागोन आदा आरे नों बेफोरखौ जेबो जिंगादासि नोंनो बिसोरनो साबसिन थोनैसिनाव फैनो नागिरनांगोन थुदो आदै सायखंआ साख्रि मोननानै हाखौ सुख'फिननो हानायखाय आं जोबोद गोजोननाय मोनदों औ फिसा आंबो जोबोद गोजोननाय मोनदों हनै फिसाफोराबो सफैबाय नोंसोर बेवहाय औ फिसा नोंसोरखौनो नेनानै दंफैयो जों आइ आं आरो बै न'आव थांफिनला सायखंआ जेराव लाङो आं बेवहायसो थांगोन लांनो होनना फैयाखै फिसा नोंसोरखौ बरायनोसो फैदों आं आफायालाय आयै नोम्फाया फालांगियाव थांदो फिसा
हामबायसै फिसा जों नोंसोरनि गोरोबना संसार जानायखौ जोबोद गोजोननाय मोनबाय आइ माथो नों गाबदोंसो गाबाखै फिसा बे खुसिनि मोदैसो नुबाय फिसा नोंनि बुंनाय बाथ्रायानो जाफुंमारबाय खस्थ'नि फिथाइखौ मोनोब्ला नोमाया मोसाहोगोन होननाय बाथ्राया बेरखांमारबाय आइ हामबायसै फिसाफोर मोजाङै मोजां संसारखौ जालांदो